Hello guys, welcome to my YouTube channel. Nontam khawni YouTube channel waraibay. Phai nontamni sigaw pinarbaw. Hello guys, welcome to my YouTube channel. Nontam khawni YouTube channel waraibay. Phai nontamni sigaw pinarbaw godan video laफैलायबाय. Nontamna videoखौ मिथिखाबदों thumbnail बा title नायनानै बिदिब्ला नोंथांमोना videoखौ without skip खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान ब्लग भिडिअ लाना फैदों नोंथांमोना ब्लग भिडिअखौ इन्ट्रेस्ट बा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर जेराव थाङा न'आवनो मा खालामनाय जायो नोंथांमोन देखायगोन आरोना ओमफ्राय आं दायो आखायाव लादों दाउ सिथारनो नागिरदों जोंहा न'आव लकेल दाउ नोंथांमोननो बेखौबो एसे देखायसै नोंथांमोना नायबानो जाबाय ओमफ्राय ओरै दाउला गेसेरगासिनो बे गासिबो बुथारना जानांसिगोन दा मोनायाव गेसेरगासिनो जिखुनु जाया नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो फ्राय लोगोफोर नैबाव दै गुदुं जागासिनो दं दै गुदुं दाउनि थाखाय नै मानसिखौबो हरनांगौ मानसिखौ दैयाथ' दुंबाय दाउखौ दा माबानांसिगौल' आरोना नै साहाया दासो लोंखांबाय लोंबावनांसिगोन र' लोगोफोर दाउआ हाथारखांबाय दै गुदुङावबो सोखांबाय नै फुनांसिगौल' आरोना दाउआ दाखेलाय नै बेनो सहाय थैनोमोनलै अनलाजों जाम्बारा ना मायो माय जायो आलुजों जानोसै आयौ अनलाजों दाउ खिथानाय बेसे नै फुबाय एसे फुखांबाय 90%आनो एसे दं ओमफ्राय बेखौ सावनोसै सावबा गां दोननानै सावबासो एसे मोदोमोना मोदोमबासो दाउ सिथारदोंलै बिस्रा होननाय जायो आरोना ओंखायनो एसे मोदोम होनांगौ आरोना गामि एरियायाव बिदि सोलियो लोगोफोर मानो होनना बुङोब्ला दाउ गां मोनामबा बिस्रा दाउ बेदर दांलै होनना मिथिथारो नालाय ओंखायनो आं दा एसे सावोसोरा गामियाव मिथिनायनि बिस्रा दिनै बेदर ओंख्रि दां होननायनि बुजिबाय दे लोगोफोर दे दाउ सिथारोब्ला दाउखौ एसे सावफादेरनांगौ फुजोबनाङा दाउ सावबा मोनामोना मोदोमो बिराद मोजां मोदोमनाय मोनो आङो गोदोथ' दै गुदुङाव सोमामोन एकदम दै फिसिबाय सावबाय बिदिबा जि बरिया मोदोमोमोन ना दानाथ' बिदि नंला थाब जानायखौ नायो आरोना दै गुदुङाव सोबा दसेनो जोबो जायो नालाय ओमफ्राय मोदोमनायखौ मोना आरो ओमफ्राय दा आङो बेखौ मोदोम होनो थाखाय एसे दोनबाय थल आं दा गेसाव सावसै बनाव अरनि अगदाबाव सावबालाय साबसिन जायो आरोना अरनि माबानिजों बननि अरजों एसेबा नै मोदोमबायबो मानसिफ्रा सिथार दाउ ओंख्रि दांलै होनना मोनथिसिगोन आरोना लोगोफोर बिदिया मोजां दा गोथाव मोदोमो नोंथांमोनहा मिथिखागोन आरोना फ्रायानो दाउ गां सावबा माबायदि मोदोमो सोर दाउ गां सावबा मोजां मोदोमो गोथाव मोदोमनाय मोनो कमेन्टआव खिथाहर लोगोफोर आं दा बेखौ सावसै गोदानोसै माजों जाबानो जायो आलुजों ना अनलाजों फार्स्टआव अनला होनदोंमोन नालाय दा आलुजों जानाय जासिगोनदां थिफुलायनाय संनांगौ एसे साइज गोनांनो खामफ्राम होनांगौ आरोना दाउखौनो फुनसै र' गोदाबाय लोगोफोर गांखं जाबा मा जायो होनदोंमोनलाय लोगोफोर बिर खर' जाबा राजा जायोनो गोदो सल' खोनादोंमोनलां मोनसे मा सल'मोनथाय गांखं जाबा बिर जायो खर' जाबा राजा जायो होननाय सल' दंमोन सोर खोनादों सोर मोनथियो कमेन्टआव खिथाहर देनजारलै देनजार दा ओमफ्राय बेखौ ओरै हाबाय एकदम साखाचक
आया गुसावसै नामा बुरजाखौ गुगासैलै दिनै गुगाबावा नै ओमलै हांसोनिखौसो हाया दा देन्जार जायो हांसोनासो दाउना इजि गयो आरोना ओमफ्राय दाउ खि बुजाबा मा जायो होनदोंमोनलाय दाउ खि बुजाबा फेरलेब फेरलेब लारायो नामा आहा फेन्दाखौ गोदा गोदांगौनो फेन्दाखौ हे हामा उन्दै जाथिफोरजों मा जायोब्रा दाउआलाय बबेनिमोनब्रा खालारानो गैया बायनायसो लोगोफोर बायना लाबोदों 250 थाखानि देन्जार गोदायो दा बयलार दखानसो होना जानांसिगोनलै इउटुबाव थाखा मोना माथो इउटुबनि पेमेन्ट मोनबा अमाबो जाहोगोन आं लोगोफोर अमा मासे ओंखायनो थाब इउटुब पेमेन्ट मोननाय खालाम मोनसे बारा गोबाव गैला र' अमा जाहोजोबगोन आं साबसक्राइबारफोरखौ आंनि साबसक्राइबारफोरखौ दे गोदाखांबाय नै लोगोफोर बेसेबां ओंखारबाय नै 250 दाउआ नै बेसेफोर जागोनथाय हा 3 फुवा जागोनदां 3 फुवा हा गोथां जानोसै नामा थानाय खेबनाय